हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअ मानि बागै जागोन। लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्राय नायनो थाखाय नेनानै थानाय अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 6 सिमखौथ' नोंथांमोना बयबो नायखांखाबायानो जानांगौना लोगोफोर। आरो नोंथांमोना गोबाङानो अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 7 खौ नायनो थाखाय नेनानै दंमोन ना लोगोफोर। स' लोगोफोर बिनिनो पार्ट 7 खौबो रिंसार ब्रह्म इउट्यूब चेनेला अलरेडि आपल'ड खालामबाय लोगोफोर। नोंथांमोना जाय नायाखै रिंसार ब्रह्म इउट्यूब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जाय अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 7 खौबो नायखांबाय नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर नायनानै माबायदि मोनदों। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 8 खौ माब्ला नुगोन होननानै सानदों जानांगौ। स' लोगोफोर अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 8 खौ नोंथांमोना नेक्स्ट सानडे एबा फैगौ रबिबारावहाय 4:30 PM आवहाय नुनो मोनगोन लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना जाय दायो अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 7 खौ नायखांबाय नोंथांमोना पार्ट 8 खौ नायनो थाखाय नेनानै दं नोंथांमोना एसे नेना थाथ'दो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जाय दासिमबो अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 7 खौ नायाखै नोंथांमोना रिंसार ब्रह्म इउट्यूब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। बिथांमोना पार्ट 7 खौबो अलरेडि आपल'ड खालामखाबाय। स' लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबादिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।